खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 12 फागुन दान 1431 एबा 25 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरा नोंथांनि गोदै आखुजों गोमोगोन। नों बयखौबो मदद खालामनायाव सांग्रां जागोन। दिनै नोंथाङा मोनगोन दि जिउनि सायाव नोंथांनि नोजोरथिया आबुङै सोलायबाय। गोसोआव लाखि दि बे सोलायनाया खालि बायजोनिल' नङा नाथाय सिंनिफ्रायबो जानांगौ। जुदि नोंथाङा इन्जिनियारिंनि आयदायाव दं, अब्ला दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाख्नायजाथाव। नोंथाङा मोनसे गिदिर कम्पानिनिफ्राय मोनसे मोजां जासिनाय मोननो हागौ। बे जासिनाया मोजां राङारि फोसाबनायजों फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। बृषभ राशि। दिनै नोंथाङा गोहो मोनगोन। बे गोहोजों नोंथाङा मावनाय खामानिया थि समावनो आबुं जागोन। बे नेरसोननि देहा फाहामगिरिफोरा जाफुंसार जागोन, जुदि बिसोरो गावसोरनि रोंमोनदांथिखौ थार लामायाव बाहायोब्ला। दिनै दावगानायनि माखासे जाथायफोर जागोन, जेराव नोंनि पार्टनारनि सुबुरुनआ मुलाम्फा गोनां जागोन। बे नेरसोननि जायफोरा खामानि मावगासिनो दं, बिसोर मोनसे गोदान साख्रिनि जासिनाय मोननो हागौ। दिनैनि साना मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मिथुन राशि। दिनै गावनि सावस्रिनि फारसे गोसो हो। फिसा-फिसौ जेंनाफोरा नोंखौ सोरगिदिं बेंखनगोन। जुनियायै सांग्रां जा जाहाथे नोंथांनि थिरांथाफोरा बेबादि सुबुंखौ दुखु होआ जाय नोंथांनि सायाव आबेगारि महरै सोनारो। नोंथांनि जुनिया नोजोरआ दिनै लोगोफोरनि सायाव जागोन। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोराव गोमोथाव रोखाथि मोनगोन। नोंथाङा सोरबा गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ एबा बै बेंखननि सोरबा सासेया दिनै हरखाबै नोंथांखौ लोगो हमनो फैनो हागौ। नोंथाङा बिजिरसालिनि आयदाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। फालांगियाव खहा जानो हागौ। दिनैनि साना गोरोन्थि बुजिलायनायफोरखौ फोजोबनो आरो नोंथांनि सोमोन्दोनि गोहोखौ गोदान खालामनो थाखाय गाहाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनै दान्थे-बिदान्थे एबा बाथ्रा दान्थेलायनायनि जाथावना दं। बेनिखायनो जायखिजाया दान्थे-बिदान्थे एबा बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय बारग'नो गासिबो नाजा। जुदि नोंथाङा सानो दि थासारिया गाज्रि जालांगासिनो दं, अब्ला गावखौ बेनिफ्राय गोजानाव दोन। बेबो जानो हागौ दि थासारिया ओरैबायदि गाज्रि जायो जेराव बेयो नोंथांनि आखाइनिफ्राय ओंखारलाङो। दिनै नोंथाङा माखासे सुबुंफोरजों एसे सांग्रां जानांगोन। नोंथांनि सोरगिदिं माखासे गाज्रि सुबुंफोर दं जाय नोंथांनि बागै साना। राङारि बिथिङाव नोंथांनि थाथाया एसे लोरबां जागोन, नाथाय नोंथाङा बे थासारिखौ गोरलैयैनो सामलायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनैनि साना मोजां जानो थांगासिनो दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। गथ'फोरनि सोलोंथायाव दावगानायनि आसा दं। फरायनायनि फारसे बिसोरनि गोथौथिया बांगोन। बिमा-बिफानि सावस्रिया मोजां जागोन। बे राशि सिननि थाखाय जायफोरा गोदान फालांगि जागायनो लुबैयो, बिसोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। साख्रि गैजायै सुबुंफोरा मोजां कम्पानिफोरनिफ्राय साख्रिनि थाखाय कल मोननो हागौ। बेयो रां आरो राङारि आयदाफोराव एसे सांग्रां जानायनि सम। नखरारि जिउनि आबहावाया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनै माखासे सुबुंफोरा नोंथांखौ गोसो बायहोनो हागौ, बेफोरखौ नेवसिनो हागौ। मोजां मोननायनि गोहोआ नोंथांखौ मोजां मोननायनि मोनसे जाहोन होयो। नोंथाङा माब्लाबा लोगो मोननाय सुबुंफोरजों रायज्लायनो आरो फोनांजाबनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। बेयो नोंथांनि रमान्टिक जिउनि बयनिख्रुइबो जुजिनो गोनां खोन्दो जानो हागौ, जाय नोंथांनि गोसोखौ आबुङै सिफायनो हागौ। सासे लोगोआ नोंथांनि सहायनाय आरो बुजिनायखौ आनजाद नायनो हागौ। माखासे सुबुंफोरा गोजाम खामानिनि थाखाय गोसो गुदुं जागोन, नाथाय जाफुंसारनाया थि समावल' फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा माखासे दुखु खस्थ'आव गोग्लैनो हागौ आरो बे समाव नोंथाङा मोन्नाय हेफाजाबा नोंथांनो जोबोद गोजोननाय लाबोनो हागौ। खामानिनि जायगायाव नोंथाङा नोंथांनि सीमाफोरखौ मिन्थिनांगोन। जुदि थासारिया नोंथांनि मिजिंथिनाय बायदि जायाब्लाबो जेंना दाखालाम। बेफोर गासैबो जेंनाफोरा अरायथा नङि आरो समजों लोगोसे गावसोरखौ सुस्रांगोन। नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो बावसोमनाया नोंथांनि जिउ राहाखौ गोजौ जौथायसिम लांगोन आरो नोंथाङा गोबां मुलाम्फा जागोन। सम्पथि एबा स्टक मार्केटआव रां थिसननो थाखाय दिनैनि साना मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना सरासनस्रा जागोन। मोनसे गोदान गारि मोननो थाखाय मोनसे थासारिया जौगागासिनो दं। दिनै बेलासियाव नोंथाङा न'आव मोनसे पार्टी खुंनो हागोन। थाबथानानै थानाय हाबाफोरखौ लोगोफोरनि हेफाजाबाव फोजोबनाय जागोन। जायफोरा बे राशियाव हाबा जादों, बिसोर अनथोबफोरखौ सोलाय-सोल' खालामनो हागौ, जायजों बिसोरनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो हागौ। बे साना सम्पथि फालांगिरिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां, मानोना मोनसे सम्पथिखौ फान्नायनिफ्राय गोबां मुलाम्फा जागोन। सासे मोजां मोनलायनाय लोगोनि सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। ध्यान खालाम आरो नोंथाङा गोहो गोनां जानानै थागोन। राङारि लेनदेनफोराव सांग्रांथिनि गोनांथि दं, नङाब्ला खहा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै देहायारि असुबिदाया नोंखौ जिरायनाय गैयै खालामगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव मुलाम्फा मोनगोन, जाय नोंथांनि गोसोखौ खुसि लाखिगोन। नोंथांनि लुबैनायफोरा आबुं जागोन। सानस्लाबै खर्साफोर थागोन। आंगोफोरजों बाथ्रा दान्थेलायनायनि जाहोनाव गोरोन्थि बुजिलायनाय जागोन। दिनै बाथ्रा दान्थेलायनाय आरो बुलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि रागाखौ दबथायना दोन। बिबुंथियाव हमथानाया नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। दिनै नोंथाङा गोदान फुंखाफोरनिफ्राय आसा खालामनायनिख्रुइ बांसिन धोन आर्जिनो हागौ, जाय नोंथांखौ जौगाहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। मकर राशि। सासे खाथि सोमोन्दोआरिजों नोंथांनि सोमोन्दोआ गाज्रि जानो हागौ। गावनि फारसेनिफ्राय नोंथांनि सोमोन्दोखौ साबसिन खालामनो थाखाय दिनै गासैबो नाजा। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि सायाव फोथायथि लाखिगोन। नोंथांनि मावख'आव माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो हानाय नोंथांनि गोहोखौ नोंथांनि गोजौसिन मावख'गिरिफोरा बाख्नायगोन आरो नोंथाङा बाख्नायजानो हमगोन। जुदि दिनै नोंथांनि हाबायाव माबाफोर सोलायनाय जादोंब्ला बेफोरखौ नाजावनो साखा-फारा जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। जुदि नोंथाङा दिनै गाव हारसिङैनो खामानि मावनायनि बाथ्रा सानो, अब्ला बेयो मुलाम्फा गोनां जागोन। मावख'नि साना मोजाङै थांगोन आरो नोंथाङा गोदान लोगोफोर बानायगोन।
बे राशिनि उकिलफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा मोनसे गोजाम केसआव देरहानो हागोन। बेजों लोगोसे गोदान केसफोर मोन्नायनि जाथावना दं। गावनि बिमा-बिफाजों थानसालियाव थां। नोंथांनि लुबैनायफोरा जाफुंगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि ओनसोलाव गुबै सम्पथि बायनानै गुदि रां थिसननो लुबैयो, अब्ला दिनै थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै मोजां जागोन। नोंथांनि थिरांथाफोरखौ लानायाव गोनो-गोथो दाखालाम। नोंथांनि सानस्रिफोरखौ खुलायै फोरमाय आरो सायख'नायफोर बानाय। दावबायनाया जाफुंसारगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबु दं। गोजान सोलोंथाइजों लोब्बा थानाय फरायसाफोरा दिनै मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां खामानिनि थाखायबो सिनायथि मोननो हागौ। दिनै जायखिजाया खामानियाव बांद्राय थुलुंगानायनिफ्राय गोजानाव था। सोरबा नोंखौ रागा जोंहोनो नाजानो हागौ। गोसोआरि दिदोमथि गैयैनिफ्राय गोजानाव था। जेबो जेंना जायाजासे नोंथांनि खामानिखौ थि समावनो फोजोबनो नाजा। नोंनि पार्टनारजों सोलिबाय थानाय नांलायनाया जोबगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानि बोरनि फिथाइखौ नुगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।